Hei, sansuma kungger besumu ceri abo, neng matai kam nalake basa, raja. गिबियावनो आंनि YouTube चेनेल गासैखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनखौ स' दिनैनि गोदान भिडिअजों लोगोसे गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायाव बावहरग्रोनाय थाबाय स' आसा खालामो बयबो इसोरनि अननायाव गासैबो मोजाङैनो दङ होननानै स' दिनैनि भिडिअआनो जाबाय माने बांद्राय इम्पर्टेन्टबो नङा दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने जास्ट माने एन्टारटेनमेन्टनि थाखाय लाबोदो आरोना एन्टारटेनमेन्ट माने नोंथांमोना नायबानो मिथिगोन दे मा बेसा नोंथाङा बे जोंनिनो बर' इउटुबार आरोना बेखौ नोंथांमोना गासैबो सिनायो स' बेनि माने भिडिअ माने लाबोदो आरोना आङो बाहायसो क्लिप खिथिगोन आरोना नोंथांमोना माने नुबानो मिथिगोन आरोना मा बेसा स' लोगोफोर बारा गोबाव जायालासेनो माने बिनि भिडिअ क्लिपखौ नायनाया गाहाम जागोन नामा होननानै आं सानो स' लोगोफोर स्किप खालामालासेनो जाहाथे जोबजासे आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थायो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर Hei, sansuma kungger besumu ceri abo, neng matai kam nalake basa. रायजो-राजाफोरजों मुसुखा खालामनानै खावजागासिनो दोङो जुथा सेन्जालजों गाग्लिजागासिनो दोङो मानसिफोरजों रायजागासिनो दोङो नों मा दाय मावनायलाय आबो होद फाग्ला मा गाबनानै थिग जायाखैलाय आंनिया एक्ट्रिसफोरनालाय गाबनायालाय मासि मोजां जाया आंनियालाय मानो मोजां जायाखै र' थाव गुबैखौनो फोनना लानि आं र' एसे होमबासो गाबनाया थिग जासिगोन आंनिया बाय मोजाङै गाबनांगोनथ' बर'नि आगोमा फिसा सानसुमा खुंगुर ओइ आयौ सानसुमा आयौलै जादो गाबनाया जागोन दासो बरायसो हिट जागोन एबार ओइ आयौ सानसुमा आयौ नोंखौ बिमा बिफाया मालायफोरजों अर सावजानोसो जोनोम होदोंमोन नामा जिगाब बुन्था खालामनानै खावजादों फट' खावजादों गाग्लिजादों रायजादों नोंनाव बयकट खालामजाबाय नों बर' रायजो-राजाफोरजों नोंखौ बिमा बिफाया बिनि थाखायसो जोनोम होदोंमोन नामा सानसुमा